खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोरनानै जोंहा दिनै जुननि 3 तारिख दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनैनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा जोंहा माखासे आपडेट ओंखारना फैदों, जेरै नैबे रेशन कार्डनि केवाइसि होनायनि बागै, जब कार्डनि केवाइसि होनायनि बागै, अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना सोरबादिया मोननो हागोन आगस्ट मासनिफ्राय। दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो नैबे सरकारि फायखानानि बागैबो आं खोन्थाहरनो सानदों आरो बेनिफ्राय अरुणोदय स्किमनि जायफोर नोंथांमोना दायो फैसा मोननो हागासिनो दङ, जेनेबा दाथ' फैसाखौ सोआखै अब्लाबो सिगाङाव जायफोर नोंथांमोना फैसा मोननो हानाय नैबे संख्रा गेसनि थाखाय 250 थाखा नोंथांमोना फैसाखौ मोननो हासिगोन। दा बेखौ नोंथांमोना माब्लानिफ्राय मोननो हागोन बायदि आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों। दंफां गायनायनि 25,000 फैसानि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै लायोबा दिनै जुननि 3 तारिखनि नोंथांमोना माखासे स्किमफोरनि गोनांथार आपडेटखौ नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हागोन। दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय, गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो सानफ्रामबो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। दानिया नोंथांमोननिसिम फारि फारि खोन्थाहरनोसै। आं गिबियावनोथ' नैबे रेशन कार्डनि केवाइसि होनायनि बागै खोन्थाहरनो सानदों। जायफोर नोंथांमोना रेशन कार्डखौ केवाइसि होनानै लायाखै, गोख्रैनो नोंथांमोना केवाइसिखौ होनानै लाबानो जाबाय। मानो होनोबा जुदि नोंथांमोना केवाइसिखौ होनानै लायाबा नोंथांमोननि नैबे रेशन कार्डखौ दानना होनाय जागोन। दा बेनिखायनो जुदि नोंथांमोननि नैबे रेशन कार्डआ केवाइसि होयैनि थाखाय जुदि दानजायोबा नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौबो मोननो हानाय नङा। मानो होनोबा अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो थाखाय नोंथांमोननिसिम रेशन कार्डखौ बिनाय जादों एबा रेशन कार्डखौ नोंथांमोना कम्पालसरि होनांगौ जादों। दा बेनिखायनो रेशन कार्डआनो जुदि नोंनिया दानजायोबा नोङो अरुणोदय स्किमनि थाखायबो अट'मेटिकेलि नोंथाङा दानजाखागोन। दा बेनिखायनो बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। नोंनि बे रेशन कार्डखौ नोंथांमोना दायो केवाइसिखौ होनानै लानो नांगौ। जायफोर नोंथांमोना केवाइसिखौ होनानै लाखायाखैबा एसे सिगाङाव नोंथांमोना गोख्रैनो केवाइसिखौ होनानै लाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोननि रेशन कार्डआ थाबाय थायो, नङाबा दानजागोन आरो बेनिफ्राय अरुणोदय स्किमनि फैसाखौबो नोंथांमोना मोननो हायि जागोन एबा नोंथाङा अरुणोदय स्किमनिफ्राय दानजागोन। दा बेखौ नोंथांमोना बयबो मिथिना मोनबाय जानांगौ। दा बेनिफ्राय नैबे जब कार्डनिबो जोंहा एसे सिगाङाव केवाइसि होनाय जादोंमोन। जायफोर नोंथांमोना केवाइसिखौ सिगाङाव होनानै लाखांबायबा जब कार्डनिखौ जोबोद मोजांनि बाथ्रा। दा बिनि उनाव एसे उनाव आरोबाव जोंहा जब कार्डनि केवाइसि होनाया जाबावगोन। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना चेनेलाव आपडेट थाखाबाय थाबानो जाबाय। मानो होनोबा नोंनि बे जब कार्डआबो केवाइसि होनाय जायाबा नोंथांमोना बोरै गेरेन्टि 125 डेजनि नोंथांमोना खामानिखौ मोननो हानो। 125 डेज माने 125 दिननि थाखाय नोंथांमोना बोसोरफायाव जुदि खामानि मोनोबा, जायनि थाखाय नोंथांमोना सानसेयाव जुदि 370 थाखा बेबायदि हाजिरा नोंथांमोना फैसा मोननो हायोबा, दा नोंथांमोना केवाइसिखौ होनानै लायाबा बोरै नोंथांमोना मोननो हानो। आरो बिनिफ्राय केवाइसि होआबाथ' नोंथांमोना मिथिना लाखादो नोंनि बे जब कार्डआबो दानजानो हागौ। दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना जब कार्डखौबो केवाइसि होनानै लाबानो जाबाय। एसे उनाव जायफोर नोंथांमोना एसे सिगाङाव दाख्लै बावै खालामना लाखांनाय जोबोद मोजांनि बाथ्रा, नोंथांमोननि खामानिया जानानै थांबाय होननानै बेखौ बुंनो नांगोन। दा बेनिफ्राय नैबे अरुणोदय स्किमनिबो जोंहा बेनो गोनांथार आपडेट माखासे ओंखारना फैबाय थादों जे नोंथांमोना गावबागावनि बेंक एकाउन्टफोरखौ मोजाङै चेक खालामबानो जाबाय। मानो होनोबा एबाराव नोंथांमोननिसिम माने बिजिरै बिथांमोना भेरिफाइखौ खालामसिगोन, मोजाङै नायबिजिरनानै भेरिफाइखौ खालामसिगोन बेबायदि खोनानो मोननाय जादों। नोंथांमोननि न'आवबो फैगोन बेखौथ' नोंथांमोना मिथिना मोनखाबाय जानांगौ। आंनो नोंथांमोननिसिम भिडिअ बानायना खोन्थाहरनाय जादोंमोन। दा बेनिखायनो नोंथांमोना डकुमेन्टसफोरखौ नामफोरखौ मिस्टेक बेबायदि खालामनो नाङा। नोंथांमोना मोजाङै नामफोरखौ कारेक्सन खालामना लाखाजोबबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनबाय थानो हायो। आरो नोंथांमोना मा डकुमेन्टस होनांगौ बेखौ मिथिखायो जानांगौ। भेरिफिकेसन जोंहा बेबायदि जागोन होननानै बेखौ मिथिना मोननाय जादों। दा एसे उनाव जुदि जायोबा नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरनाय जागोन। ओरैनोथ' खोनादों जेनेबा भेरिफिकेसन आरोबाव जाफिनगोन होननानै, केवाइसि खालामनाय बेबायदि जागोन अरुणोदय स्किमनि थाखायबो बेबायदि खोनानो मोननाय जादों। दा जेखियानो जाया मानो एसे उनाव बेयो जायोबा नोंथांमोननिसिम मोजाङै खोन्थाहरगोन। दा जेखियानो जाया मानो गावबागावनि डकुमेन्टसफोरखौ नोंथांमोना थिग लाखाजोबबानो जाबाय। जेनेबा नाम कारेक्सन नोंथांमोना खालामना लाखाजोबबानो जाबाय। बबेबा मोनसे डकुमेन्टसआव नोंनि नामा गोरोन्थि दङबा, जेरै आधार कार्डफोराव जोंहा गोनांथार मोनसे डकुमेन्ट जायो आधार कार्डआ। दा बेनिखायनो आधार कार्डफोरनि नामफोरखौ नोंथांमोना थिगै दोनबानो जाबाय। बिनिफ्राय बेंक एकाउन्टनि बे नोंनि नामा मोजाङै नोंथांमोना बेखौ दोनबानो जाबाय। आधारजों बिनिफ्राय बेंक एकाउन्टआ लिंक थाथारनाय जानांगोन, अब्लासो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन। डिबिटि स्किमनि जोहैसो दायो फैसाखौ सोजोबसिगोन नालाय। दा बेनिखायनो कम्पालसरि नोंथांमोना गावबागावनि बेंक एकाउन्टआव थांनानै गावबागावनि नैबे आधार कार्डखौ लिंक खालामना बेंकनि ब्रान्सआव नोंथांमोना थांनानै आधारखौ लिंक खालामना लाहैथारबानो जाबाय। अब्लासो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनबाय थानो हासिगोन। नङाबा नोंथांमोना अरुणोदय स्किमनिफ्राय गोजानाव थानांगौ जासिगोन। नङाबा नोंथांमोना माने फैसाखौ मोननो हानाय नंला। दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ।
एसे उनाव जों बेखौ मिथिना मोननाय जादों बायदि रोखोमनि नोंथांमोना आपडेट खालामनांगौ मानांगौ बेबायदि जागोन खोनाबायथ' थादों आरोबा बे अफिसियेलि दिनैसिम जानानै फैनाय जायाखै नालाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट फैबावदोंमोन फैनायाथ' अब्लाबो आं नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरथ'ला एसे उनाव आं कनफार्मेसनखौ मोननो हायोबा नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरनाय जागोन दा बेनिफ्राय अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना आगष्ट मासनिफ्राय मोनफिनगोन बेखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय माने नोंथांमोना मोनखासिगोन बेखौ साननानै लाबानो जाबाय आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना जेसांखिनि माननि फैसाखौ मोननो हायाखैना नैबे अरुणोदय स्किमनिखौ दा नोंथांमोना बेखौबो मोननो हागोन बायदिखौ एसे आसाखौ लाबानो जाबाय जेनेबा नोंथांमोना नैबे जुन मासावबो अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हायासै दा थिग बेबादिनो नोंथांमोना नैबे जुलाइ मासावबो अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हाखानाय नंला बायदि आगष्ट मासनिफ्राय एसे जेरै दालिसिनि संख्रिखौनो होसिगोनबा दा बेनिखायनो नोंथांमोना जुलाइ मासावबो मोननो हानाय नङा बायदि दा बेनिखायनो आगष्ट मासाव जेसांखिनि मासनि नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हायाखैना दा बेखौ नोंथांमोना ज' मोननो हागोन बायदि आगष्ट मासाव दा बिनि थाखायबो जोंहा कनफार्मेसना जानो गोनां दङ दा बेबायदिनो जुदि नोंथांमोना जयैनो मोनमारोबा आगष्ट मासाव नोंथांमोना सानना लाबानो जाबाय मास मोनथामसोनिखौ नोंथांमोना जयै मोनगोनखौ दा 1250 थाखा खरै बिथांमोना जयै होयोबा अब्ला नोंथांमोना 3000नि एसे बारा नोंथांमोना मोनहैनो हागोन दा बे जाहैबाय दा बिनिफ्राय अरुणोदयनि गोदान एप्लाइफ्राबो बे बोसोरनि जोबनायथिंजाय जानायनि चान्सआव दङ जायफोर नोंथांमोना बुंबाय थादों नोंथांमोना टेनसन लाना गोदान एप्लाइनि बागै माखासे सोंहरबाय थादों एसे नैबे बोसोरनि जोबनायथिंजाय जागोना माबा आसा दं आरो अरुणोदय स्किमनिया दा बेनिफ्राय अरुणोदय स्किमनि थाखाय एलपिजि गेसनि जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनायमोन 250 थाखा फैसानि थाखाय जोंनि नैबे बिटिसिनि बाहेरनाथ' जाजोब्बाय जोंनि नैबे बिटिसियावबो एसे उनाव जासिगोन फर्म राननाय हाबाफारिया दायो जानाय जाथ'वाखै एसे उनाव फर्मखौ रानगोन बायदिखौ आं मिथिना मोननाय जादों दा जिखायानो जा मानो जोंनि नैबे बिटिसिनि बाहेरनिया जायफोर फर्मखौ नोंथांमोना होखांजोब्बाय अरुणोदय स्किमनि फैसा मोनगिरि नोंथांमोना एलपिजि गेसखौ जेब्ला नोंथांमोना बुकिं खालामगोन अब्ला नोंथांमोना 250 थाखा फैसाखौ मोननो हागोन बेखौ नोंथांमोना आगष्ट सेप्तेम्बर मासनिफ्राय मोननो हागोन बेखौ नोंथांमोना साननानै लाबानो जाबाय मानो होनबा खामानिया जोंहा गासिबो जाखाजोब्बाय दा बेनिखायनो आगष्ट नङाबा सेप्तेम्बर बे मास मोननैनि बिथोराव नोंथांमोना गेस बुकिं खालामबानो 250 थाखा फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन दा बेखौबो नोंथांमोना निस्सय मिथिना मोनबाय जानांगौ दा बिनिफ्राय नैबे दंफां गायनायनि जोंहा नैबे सार्भे एबा मनिटरिंआ जोबजोब्बाय बायदि एसे एफा एनै दंबावदों आरो जोबजोब्बायबो होननाया गोरोन्थि जागोन एसे दंबावो बायदि दा जिखियानो जाया नैबे सार्भे एबा मनिटरिंआथ' जोब्बाय दा बिनि उनाव आरोबाव जोंहा माखासे प्रसेसा जाबावगोन नोंथांमोना बेबायदि साननो नाङा दाख्लै बावै जायफोर नोंथांमोना फट' साफायना हरखांबाय दा नोंथांमोना बेबायदि साननो नाङा 25,000 फैसाखौ नोंथांमोना थोंजोङै मोननो हासिगोन बेखौबो नोंथांमोना साननो नाङा मानो होनोबा जोंहा बेहाय आरोबाव गोबां खामानि दंबावो नोंथांमोननिसिम फर्म बायदिसिना होगोनखौ आं बेहाय आसा खालामदों आरो फर्म बायदिसिना आरोबाव नोंथांमोननिसिम बेखौ होबावगोन बिनि उनाव नोङो जेनेबा एबाराव 25,000 फैसाखौ नोङो मोनोबा नोङो मा खामानिखौ मावगोन एबा नोङो माबायदि नोंनि बे बिजनेसखौ गोजौ फारसे नोङो लांगोन दा बिनि बागै नोंथांमोना बिजनेस लेटाराव लिरनानै होनांनो हागौ बायदि दा नोंथांमोना 10,000 फैसा मोननाय समाव एबा 10,000 फैसानि थाखायबोथ' नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव बिजनेस लेटार एबा नोंथाङा मा फालांगि मावगोन दा बिनि बागै नोंथांमोना फिलआप खालामना होनाखै होमबा दा थिग बायदि नोंथांमोना सोरबा बुंबाय अमा फिसिगोन मोसौ फिसिगोन बोरमा फिसिगोन बायदि बायदि नोंथांमोना फालांगि मावगोन होनना नोंथांमोना माबायाव लिरबाय बिजनेस लेटाराव नोंथांमोना लिरनानै होदों दा बिनिखायनो नैबे 25,000 फैसानि थाखायबो एप्लाइया जागोना जोंहा चान्सआ जोबोद बारा आरो फर्म बायदिसिना नोंथांमोननिसिम होगोना गोबां चान्सआ दङ दा बेनिखायनो फर्म बायदि बेबायदि होयोबा नोंथांमोना बेहाय मोजाङै लिरना होनांगोन जे बिजनेस लेटाराव नोंथांमोना एबाराव 25,000 फैसाखौ मोननानै नोङो जा बिजनेस मावदों जेरै बोरमा फिसिनायानो जा अमा फिसिनायानो जा बायदि खामानि नोङो मावनायानो जा बेखौ नोङो आरोबाव गोजौ लेभेलाव माबायदि लांनो नागिरदों मा नोङो थांखि लादों नैबे 25,000 फैसाखौ मोननानै मा मावनो थाखाय नोङो आखायाव लादों दा बेखौ नोंथांमोना बिजनेस लेटाराव लिरनानै होनो नांगोन दा बेखौ नोंथांमोना सानना लाखाबानो जाबाय 25,000 फैसानि थाखाय बोरै फिलआप खालामनांगोन मागोन आं बेफोरखौथ' नोंथांमोननिसिम खोन्थाहरखागोनथा नोंथांमोना जेबो टेनसन लाना नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय सिगाङावबोथ' आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरखादोंमोन जेनेबा नोंथांमोना 10,000 फैसानि बिजनेस लेटार फर्मखौ बोरै फिलआप खालामनांगौ नोंथांमोननिसिम आंनो माने भिडिअ लाबोखादोंमोन गोबां मानसिफ्रा नोंथांमोना नायनानै निस्सय फिलआप खालामनो हादों जानांगौ दा जिखायानो जामाना बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ दा बेनिफ्राय सरकारि फायखानानि बागै आं एसे सिगाङाव नोंथांमोननिसिम खोन्थाहरखाबायमोन दा जोंहा गोबां अफिसियेलि माखासे मिटिं जागासिनो दङ नोंथांमोना बेखौ आसाखौ लानो हागोन जे सरकारि फायखानानि फैसाखौ नोंथांमोना मोननो हासिगोन होननानै दा बिनिफ्राय पिएम किसाननि फैसानि जेबोथ' आपडेट गैया ओरैनोथ' केवाइसि खालामनाया जोंहा सोलिगासिनो दङ फार्मार आइडिखौ जायफोर नोंथांमोना खालामना लायाखै गोख्रैनो खालामना लाबानो जाबाय मानो होनोबा मोनफ्रोमबो रायजोआवनो अफिसियेलि बियो कम्पालसरि जानो थांगासिनो दङ मेन्डेटरि बियो जानो थांगासिनो दङ जे फार्मार आइडिखौ पिएम किसाननि फैसा मोनगिरि नोंथांमोना
कम्पालसरि बानायनो नांनो हासिगौ बादि एसे उनावनो कम्पालसरि खालामना होखागोनखा नोंथांमोना बेखौ साननानै लाखाबानो जाबाय दाथ' कम्पालसरि जाखाबायानोसै जायफोर नोंथांमोना पिएम किसाननि थाखाय गोदान एप्लाइ खालामनो नागिरो नोंथांमोननि थाखायथ' कम्पालसरि जाखाबाय नोङो फार्मार आइडि खालामना लाबासो पिएम किसाननि थाखाय दायो एप्लाइ खालामनो हायो दा बेनिखायनो दायो जायफोर सिगाङाव फार्मार आइडि गैयालासिनो पिएम किसान फैसा मोनगासिनो दङ दा नोंथांमोना निस्सय एसे उनाव कम्पालसरि नोंथांमोना फार्मार आइडिखौ खालामना लाखानांगोन बेखौ नोंथांमोना साननानै लाखाबानो जाबाय दा बेनिखायनो नोंथांमोना दायो इसेबां मानसि जायैफ्रावनो जेनेबा रावबो इसेबां बानायफ्रावनो नोंथांमोना एसे बानायना लाखायोबा मोजां जागोनखौ आङो आसाखौ खालामो एप्रुभेल बायदिसिनाबो लाबोनांगौसो जायो नालाय दा बेनिखायनो दानो एसे नोंथांमोना बेखौ बानायना लाखालायोबा एसे मोजां जागोनखौ आङो मोनो आरो सानो दा बेनिफ्राय रेशन कार्डनि जाय दालि सिनि संख्रिनि बागैथ' आं नोंथांनिसिम एसे सिगाङावनो भिडिअ बानायना खोन्थाहरखांखाबाय नोंथांमोना दहायनि भिडिअ होनायखौ नोंथांमोना चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय बोथोराबो ओरैबादि गरम दा बेनिखायनो माबा मोनसे बुंनांगौ बोरैबासो बुंफ्लायलांबाय खोमा आंनिया दा बेनिखायनो माबाफोर जुदि गोरोन्थि बाथ्रा बुंफ्लायलांबायबा जास्लाबलायलांसैबा नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै आसाबो खालामनाय थाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना दानिया बयनोबो शेयार खालामनो हादो आं नोंथांमोननिसिम दिनैनो नैबे माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियावनो माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बयबो लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों